इजराइल आरो हामासनि दावहायाव आरो बेसेबा 7 साननि इजराइलनि गाग्लोबनायाव उन्दै खुदियाफोरजों लोगोसे गासै 8,000 सुबुंनि जिउ जोबनांबाय। गाजायाव उन्दै खुदियाफ्रा बम बारुदनि उरखाराव रोजा जिउ जोबनांगासिनो। गाजायाव हामास उदखारिजों लोगोसे उन्दै गथ' गोरबोआव थानाय आइजो 2-3 दाननि गोरलै गथ'फोरनि जिउ जोबनाया सानफा एफा थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं आरो दिनैसिम 8,000 सुबुंफ्रा जिउ जोबनांबाय। थारैनो आरो बेसेबां सुबुङा जिउ होबावनांगोन इजराइल आरो हामासनि बम बारुदनि दावहायाव? इजराइलनि बम बारुद आरो रकेटनि गाग्लोबनायाव हामासआ दखल खालामनानै लानाय गाजा गोथै देहानि मोनामनाय आरो थैनि मोनामनायजों थानो हायै थासारि जानांदों आरो गाजानि बे थासारिखौ फिलिस्तीन हामास उदखारियानो इजराइल आरो गाजानि सिमनायाव मिउजिक फेस्टिभेलाव रंजाबाय थानाय सुबुंफोरखौ खनसेनो 260 जिउ फोजोबदोंमोन आरो हामास आरो गाजानि सुबुंफ्रा बेनि फिथाइखौ मोननांगासिनो दं। गाजायाव दायो गोजान जानथायसिम न'-बां गैयै खोमसि दरसि जानांबाय। गोथै देहानि मोनामनाय आरो बेफोर गासैबो हामास मुंनि उदखारिनि खैसारनि थाखायनो गाजानि उन्दै गथ' गोरबोआव थानाय बिमाफोरा साजाखौ रुजुनांबाय। गाव-गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।